subscribe my YouTube channel JSPR 5360. Ang dili nanggo JSPR 5365 Facebook page आरो YouTube channel फरायनानै नागिरनांगौ. दिनैनि कन्टेन्टआव आं स्पेशली एग्रिकालचारखौ बेस खालामनानै मोनसे भिडिअ कन्टेन्ट नोंथांमोननिसिम लानानै फैदों। बे भिडिअ कन्टेन्टआव आङो बाक्सा जिल्लानि सालबारि साब डिभिजननि बेन्दोंआव थानाय रुपुय हालामनि मदनगुरि गामिनि डेनिम सेल्फ हेल्प ग्रुपनि मोनसे हाबाफारिखौ बेस खालामनानै दिनैनि कन्टेन्टखौ सावरायनो नाजानाय जादों। डेनिम सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनसे नन पलिटिकल अर्गेनाइजेशन। बिथांमोना राजखान्थिजों जेबो लोब्बा गैयै मोनसे फसंथान आरो बिथांमोना दिनै गोबां बोसोर समनि सिगांनिफ्रायनो बिथांमोना एग्रिकालचारखौ बेस खालामनानै गोबां खामानि मावनायाव एंगेज जाबोबाय दं आरो बिथांमोना ग्रुप वाइजै गिबियावनो बिथांमोना खारजि बागान 5 बिगा खारजि बागान गायजेनदोंमोन आरो बे 5 बिगा खारजि बागान गायनायनि जै बिथांमोना गोबां लाख थाखा गावसिनि नाजासोमनायनि गेजेरजों बिथांमोना गोबां रां खारजि फिथाइफोरखौ फालांगि मावग्रा मानसिफोरनो फानहरनानै बिथांमोना गोबां रां आरजिदोंमोन आरो बेफोर रांखौ गामिनि रायजो राजाफोरखौ अनसुंथाइ होनायनि मुङाव बिथांमोना बोसोरफ्रोमबो महनसे मायाव 1000 खौ गथा रां हिसाबै हरनानै आरो जायफ्रा 1000 रांखौ हरफिननो हाया बिथांमोना माइखौ 1000 लायोबा महनसे 2000 लायोबा महननै बेबायदिनो गावनि केपासिटी अनुजायै बिथांमोना माइ दैफोरखौ लानानै थाङो आरो खायसेखौ खम बेसेनावनो बिथांमोना सुद होयो आरो गामिनि रायजो राजाफोरखौ मदद होनायनि असिलायै बिथांमोना बे हाबाफारिखौ मावबोबाय दं। दिनै बिथांमोना बेफोरबायदिनो गामिनि निदान खैफोद बायदिसिनाखौ सुंबोबाय थानायखौ जों नुबोगासिनो दङ। बिथांमोना ब्रिटिशनि आमोलाव लाहापारा मुंनि मोनसे लामा आरो मोनसे केम्प दंमोन। बे केम्पआव थानाय जि मानास नेशनल पार्कनि साखाथियाव थाखानाय गाव दखलनि हायाव बिथांमोना खारजि बागान गायदोंमोन आरो खारजि बागान गायनानै बिथांमोना गोबां लाख थाखा आरजिनोबो हादोंमोन आरो बेफोर रांखौनो बिथांमोना सुदाव हरनानै बिथांमोना बे रांखौ गोबां बिसानाव फेहेरदोंमोन आरो बिथांमोना दिनै खारजि बागाना बोराय जाबोनायलाय आरो खारजिफोरनि जि डिमान्ड साहिदाफ्रा दिनै मार्केटाव जाबादि बेसेन राङाव सासे आबादारिया बा आबाद मावग्राफ्रा खारजि फिथाइनि बेसेनखौ मोननो नांगौमोन बेफोरबादि बेसेनखौ खस्थ' खालामनानै जाबादि बेसेन मोननांगौ बेफोरखौ आथिखालाव खारजि फाननानै बेफोर रांफोरखौ बुथुमनो हानाय जाया। बेखौ नोजोरथि बोनानै डेनिम सेल्फ हेल्प ग्रुपआ गावसिनि 5 बिगा खारजि बागानखौ बोखारफिननानै फिन बे 5 बिगा हायाव हालदै गायनायनि जि प्रिपारेसन बिथांमोना सोलिबाय दङ। बिथांमोना बेसेबांबा दुखु खस्थ' लानानै सोरबाबा खदालजों मुराखौ जावखोदों, सोरबा सिखाजों दालाइफोरखौ दानफायदों, हाग्रा बायदिसिनाखौ दानदों। ओरैबायदि खागजिफ्रा बोरायनायजों आरो खागजिफ्रा हासार गोनांखाय ओरैबायदि गिदिर बिफां जादोंमोन आरो बेफोरनि फिथाइफ्राबो जोबोद गिदिर जायोमोन। दा बेफोरखौ फाननानै बिथांमोना मोनसे बुब्लियाव गोबां रां खामायदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना बे खारजि बागानखौ बोखारफिननानै फिन बे जायगायावनो बिथांमोना 5 बिगा हायाव हालदै गायनो थाखाय बिथांमोना दिनै लाहार फाहार खालामदों। आं नोंथांमोननो सावगारियाव फार्स्ट पेज वर्किं, सेकेन्ड पेज वर्किं, थार्ड पेज वर्किं बेफोरबादि होनानै आं सावगारियाव बिथां मेम्बारफोरनि दुखु खस्थ' खालामनायनि जि हाबाफारि आरो बिथांमोना खौसे जानानै जाबायदि गोसो होनानै खामानि मावदों बेफोरखौ आङो स्क्रिननि जोहै नोंथांमोननो खिन्थानो होदों। दा जोंबो
साफ्रोमबो मानसियानो जिउआव गावनि रांखान्थि हालोदनि थाखाय जाबादि खायसे खामानिखौ मावनो हानांगौमोन बेफोरबादि मावनो हाया। बेनिखायनो जों गोरिब न'खरनि मानसिफ्रा बेबादिनो 10 जनजों, 7जों, 8जों बा 20 जनजों बेफोरबादि लोगो लालायना आथिखालाव बेफोर जथायै रांखौ खांलायनानै जोङो खायसे फिसा फिसा फालांगि मावनो हायो। बियो खालि हालदै गायनायनि बिथिङावल' नङा, बियो खालि खागजि गायनाय, बेसर फोनाय, माइ गायनायनि बिथिङावल' नङा, बायदि सोरगिदिं बिथिंखौ नायनानै बेफोर रांफोरखौ प्रपार इउटिलाइजेसन खालामनानै जोङो ग्रुप वाइसै खम समनि गेजेरावनो थाखा फैसाफोरखौ जोङो फेहेरनो हायो। बेनिखायनो जोङो गोरिब न'खरनि मानसिफ्रा हौवायानो जा हिन्जावानो जा जथाय जानानै बेफोरबायदि सेल्फ हेल्प ग्रुप दालायनानै खामानि मावोब्ला सरकारनिफ्रायबो राङारि अनसुंथाइ मोननायाव खोब गोरलै जायो। आथिखालावथ' स्पेसियेलि आइजोफोरनि थाखाय बेंकफ्रा ओरैबायदि लन होयो बिथांमोननो, आरो बेफोर रांफोरखौ जोंनि मानसिया खायसे आफादफ्रा मोजां रोखोमै इउटिलाइजेसन खालामनानै गोबां रां आरजिनो हादों आरो बिथांमोना न'खर सालायनायावबो गोबां बिफाव लाबोगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। थिग बिदिनो मदनगुरि गामिनि डेनिम सेल्फ हेल्प ग्रुपआबो सरकारनि अनसुंथाइ लायाबासिनो बिथांमोना बेफोरबायदि एग्रिकालसारखौ बेस खालामनानै खामानि मावनो थिरांथा लानाय आरो मावगासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जों साफ्रोमबो मानसिया गोसो जायोब्ला बेफोरबायदि ग्रुप दानानै खामानि मावनो हायो। मानोना खौसेयानो गोहो, खौसेनि जोहै जोङो गोबां खामानिखौ मावफुंनो हायो। बेनिखायनो जोङो खौसे जालायनानै जथाय जालायनानै जों खामानि मावोब्ला बेफोर खामानिफ्रा कालेक्टिभलि खोब महर लायो। दा बेफोरखौ महर लाहोनो नांगौब्ला जोङो हारसिङै मावनाय आरो गोबांजों मावनाय गोबां फाराग दं। बेनिखायनो जोङो जयेन्टलि खामानिफोरखौ मावलायनानै जोङो बेफोरबायदिनो जोङो आथिखालाव फिसा फिसा न'खर शिल्प उद्यगफोरखौबो गायसननो हानायनि लामा दं आरो फिसा फिसा मेचिनफोरखौ लाबोनानै जोङो हालदै गुन्दै दानायखौनो होन, बानलु गुन्दै खालामनायखौनो होन, बा हिन्जावफोरनि फोथा बिन्दिया बानायग्रा मेचिनखौनो होन, बेफोर अन गुन्दै देग्रा मेचिनखौनो, बेफोरबायदि फिसा फिसा मेचिनफोरखौ बायलायनानैबो जोङो गोबां थाखा आरजिनो हायो। दा बेफोरखौ जोङो ग्रुप वाइसआव मावनो हायो आरो काप प्लेट बानायग्रा मेचिन बेफोरखौबो जोंनि ओनसोलफ्राव लाबोलायनानै जों खामानि मावनो हायो आरो बेफोर रांफ्रा जुदि गोबां जायोब्ला मोनसे बुब्लियाव जों बेखौ न'खर शिल्पनिफ्राय गेदेर उद्यगआव सोलायलांनोबो हानायनि लामा दं। आथिखालाव मानसिफ्रा स्मार्ट जायोब्ला सरकारि अनसुंथाइ लानायावबो सोब गोरलै जायो आरो खायसे एग्रिकालसार अफिसफ्राव थांनानै माबायदि वेजों माबायदि आबादफोरखौ मावनांगोन आरो माबायदि आबाद मावोबा माबायदि सरकारनिफ्राय अनसुंथाइ मोनगोन बेफोरखौ जों सुलाद लालायनानै खामानि मावोब्ला जोङो जोंनि ग्रुपफोरखौ जोंनि ग्रुपफ्राव खामानि मावनायाव राङारि अनसुंथाइ मोननायाव गोरलै जायो। दा आङो बिदिबो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। दा आङो दिनै बाक्सा जिल्लानि रुपी हालामनि बेन्दोङाव थानाय मदनगुरि गामिनि माखासे बैसो जानाय सुबुं आरो लाइमोनफ्रा जथाय जानानै जा हाबाफारि लादों बेयो जोंनि थाखाय खोब मख'थावना आरो बेफोरबायदि रल लानानै मोनफ्रोमबो गामिनि खायसे सुबुंफ्रा गाव जथाय जालायनानै बेफोरबायदि फिसा फिसा दल जालायनानै खामानि मावोब्ला जोङो खम समनि गेजेरावनो गावनि गामि ओनसोलाव राङारि सुद हावलाद होनानै जों गामिखौ बोखांनो हायो आरो माखासे खैफोद जानाय सुबुंफोरखौबो जों खम बेसेनावनो सुद हरनानै जों बेफोरखौ मदद खालामलायनो हायो। मानोना सेल्फ हेल्प ग्रुपनि गुबै ओंथियानो जाबाय गावजों गाव मदद होलायनाय। सेल्फ हेल्प ग्रुप गाव गावनो गावनि हान्जानि मानसिफोरखौ मदद होलायनाय हाबाफारिनि गुबै थांखियानो जाबाय सेल्फ हेल्प। बेनिखायनो फै जों बेफोरबायदि ग्रुप दानानै बा सेल्फ हेल्प ग्रुप दालायनानै जों जोंनि ओनसोल जोंनि
जायगाफोरखौ फोसाबनो नाजानि आरो जोंनि रांखान्थियारि हालतखौ जों जौगाहोनो नाजानि। बेनिखायनो आं बे भिडिअनि जोहै दिनै डेनिम सेल्फ हेल्प ग्रुपनि माखासे मावनाय हाबाफारिखौ नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय। मिजिंथियो नोंथांमोनाबो बेफोरबायदि हाबाफारि लानानै खामानि मावोब्ला नोंथांमोननि ओनसोलखौ बा नोंथांनि गामिखौ नोंथांनि रांखान्थियारि जि गाज्रि थासारि बेखौ बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो सुफुंनो हागोन आरो गोबां रां जानायनि उनाव बोसोरै बोसोरै बेफोर रांफोरखौ रानलायनानै जों मोजां खामानियाव बाहायनानै लानो हायो। दा भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। मिजिंथियो नोंथांमोना अरायसम आफा आनान गसाइनि अननायाव मोजाङैनो थागोन एबा थाथों बेखौ नोजोर थिबोबाय। आरो जायफ्रा आंनि फेसबुक पेज आरो JSP Advice 365 इउटुब चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आङो JSP Advice 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय आङो खावलायनाय थाबाय, जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनि खाथियाव सहैनो हायो। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारि।